Hello guys, welcome to my YouTube channel. Nontamखौ YouTube channel आवबो नोंथांमोनखौ फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाब जानांगौ thumbnail बा title नायनानै भिडिअ नोंथांनाव भिडिअखौ without skip खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर फैसालि ब्रह्मनि बिथाङाखौ जों दाख्लैनो गुबुन हौवाजों खारदों होननानै जों बयबो मिथिखायो ओमफ्राय फाइनालि बिथाङा दिनै बड'लेण्डआव फैमारबाय आरोना बड'लेण्डआव मानो फैखो होनना बुङोब्ला नोंथांमोनाथ' सिगां मेरला भिडिअ नुखाबाय जानो हागौ ओमफ्राय बिथाङा दा फाइनालि सफैमारबाय बड'लेण्डआव बिथाङा इउएसआव खारलांदों होननानै जों बयबो मिथिदोंमोन ना ओमफ्राय नोंथांमोना बिथांनि मोनसे भिडिअआ गोबांथार भाइरेल जागासिनो दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना बिथाङा गाबनानै फंनैसो बाथ्रा बुंदों ओमफ्राय बे गुसुं भिडिअआ दा गोबांथार भाइरेल जागासिनो दं आरोना नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लादो बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन मिथिदों नोङो दाथ' मा नोंसोर मा मिथिनो नायनो जों सानैनि गेजेरावलाय नोंसोर एरनानै होदों नोंसोरनो नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नोङो लाजिया नोङो फिसाखौ हरग्रा दं नामा जाहैबाय नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नों ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय नैबे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन ओमफ्राय आं बिनि सायावनो फंनैसो बुंगोन बिथाङा नैबे भिडिअनि गेजेरजों ओरैबायदि बुंदों जे नोंसोरनो एरना होदों हारे बाजै नोंखौ सोर एरना होनो नोंनि आखलखौ ससियेल मिडियायावनो बयबो नुबाय आरो नोंनि फिसाय असिया नोंनि आखलखौ नुवाखै नामा नोंखौ बोरै न'आव सोफिनगोन नों रावखौबो बाव दाय होनानै लाब गैया दाया नोंनो मावना लाखादों आखला नोंनिनोखा रावबो नोंखौ बे जबरदस्ति इउएसआव खारलांनो थिनाखैमोन नोंसो खारलांदो गोसो जानानै बाव सोरखौबा नोंसोरनो एरना होदों नोंसोरनो माबादों होनबा बेयाव जाया आरोना बिदि होननाया बिराद रं ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय